हाय लोगोफोर जोंहा नै दाउबो मासे मोनलायबाय नै बिथाङा गावथारना लायदों नै लबारा बोरो बाथुल राजा जाहैबाय नोङो बोरो खिथुनाव नै लबारा नै मासे लायलायबाय आरो दाख्लैबो दाउथु मासे मोनदों ओमफ्राय नै जोंहा ओंख्रि संगासिनो दङ जोंहा दिनै मिरामिस आरो मिरामिसनि बदल नै बेखौ दाउखौ दरसे दाउब'खौ दरसे मोनजासिगोन दरसे माने दरथामसो मोनजायो आरो ओरै गारिफोरखौ देखायनो र' आं एसे दाउ देखायनो र' गारि गोजा आरो बेयाव मतलब भिडिअ बनाओ जाऊँ मेन र' कार गोजा आरो नैबे एम्बुलेन्स बियो बे सेकेन्ड हेन्ड जागोन बियो नैबे गोदान गोजा आरो सब ब्रेन्ड निउ गोजा इयो गुवाहाटीनिफ्राय फैजोबो इयाव माने बे देखारगाव स्टेसनाव माने माल गारिजों लाबोयो आरो गारि लाग्राजों ओमफ्राय बेयाव दोनफैयो आरो ओमफ्राय गारिखौ बेयाव सुनानैसो ओमफ्राय डिलाराव लाङो आरो निउ डिलाराव माबायाव तेजपुराव थाङो खोमा बियो नै गारिफोरखौ नायदो ओरै देखायनो र' आं एसे बा लाजाखाया डेन्जारखा ओइ खर'आवबो डेन्जार दङ नैबेयाव माने लामा सोनो थाखाय एसे लांदां फांदां आरो बेयाव ओरैजा खावसे दं ओरैजा खावसे दं ओमफ्राय ओरैजा जाब नोगोर दंलै एसे गोजानाव दं र' एसे ससे थांना देखायना गारियाबो एखिजा दंथारोलै ओइ नै थारबो दंबावसै नै थार दामाथाय मा गार होनो आरो लोगोफोर ओइ नै गारि सुग्राया बैयाव सुयो आरो बै गोजौनिया बेयाव दा माबा सोना दोनदों ओमफ्राय गारि सुग्राफोर फैयो माने सानसेयाव बिदि गंथाम गंब्रैसो सुयो दा सुखांबाथाय माने तेजपुराव डिलाराव लाङो जाहैदों लाङो आरो लोगोफोर जोङो 10 दिननि टारगेट लाना फैदोंमोन खामानि मावनो माने ओमफ्राय दिनै सानथाम जाबाय आरो ओमफ्राय माने गाबोनफोरनो जोबगोन बायदि खामानिया नङाबा बोरैबा दिनैबो जोबनो हागौ टिका लाग्राफोर दं नालाय बिसोरनाथ' एसे स्पिड जायो जोंनाथ' हाजिरा सिस्टेमसो नालायथो ओमफ्रायो माने मावखांनानै थांनांसिगोन आरो माने मावबावगोन माने साइडआव माने लाइन फारसे मावसिगोन आरो ओमफ्राय ओरै साइडना माने गारि सोनो आन्थाल'सैसो ओमफ्राय ओरै साइडआवबो दंबावो लाइन 3 मोनब्रैसो जाबबावगोन आरो माने नोंथांमोना सोरबा बुजियाखै जानांगौ माने फार्स्ट भिडिअखौ नोंथांमोना थांनानै नायनो हागोन माबायदि खामानि मावो माबायदि मायो माने एसे देखायनाय दं आरो खामानि मावनायखौथ' देखायजोबनो हायाखै माने खिन्थानाय दं आरो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन डिसक्रिपसनाव आं होना दोनगोन ब्लग भिडिअ बेसेयावनोसै आरो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगोसे